हा गैजायै बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय बिटिआर सरकारा रायजोनि सेराव गसंदों। रोजा रोजा हा गैजायै रायजो राजाफोरनो गथायना होदों हा बिटिआर सरकारा। गोलाव भारत उदांस्रि जाखांनायनि समनिफ्रायनो रायजो जाबोनाय हा गैजायै गोबां रोजा रोजा रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायना होबोदों बिटिआर सरकारा। बर' हारिया हानि थाखायनो गोलाव सम आन्दोलन खालामदोंमोन। हानि थाखायनो रोजा रोजा सुबुंफोरा जिउ गोमाना लानो गोनां जादोंमोन। बिएसि समावबो मोनासै हा, बिटिसि समावबो मोनैफोरनो दा बिटिआर सरकारा रानना होदों हानि फोरमान बिलाइ। नंगौ, बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबा। थांनाय समफोराव बिटिआर सरकारा थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा फैनायनिफ्रायनो गोबां हा गैजायै सुबुंफोरनो गोबां हानि फोरमान बिलाइ राननानै होबोबाय। हानि थाखायनो बर'फोरा गोबां बार सोमावसारदोंमोन, गोबां बार बड'लेण्ड सोमावसारदोंमोन। हानि थाखायनो गोबां बर' रायजो राजाफोरा मोनसे समाव गोबां आलाय सिलाय जाबोनांदोंमोन। उन लोग का पास लैंड डॉक्यूमेंट्स है, उन लोग को बैठने देंगे। लेकिन वो लैंड डॉक्यूमेंट अगर ग्रेजिंग लैंड में हो तो प्रॉब्लम होगा। ये तो कैंसिल हो जाएगा। He has lost land documents in the fire that gutted his house. नाथाय बेफोर जेंनाफोरा बिटिआर सरकार थामहिनबा इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय बैफोर जेंनाफोरा गोबां सुस्रांजाबाय। बिटिआर सरकारनि हाग्रा आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया जेरै बुंदों एरैनो हा गैजायै रायजो राजाफोरनो हा होबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैसिमहालागै बिटिआर सरकारा खेबनै हा मेला खुंबाय। बे हा मेला खुंनायाव गासै 27,723 हा पाट्टा राननानै होबाय। दिनैसिम हानि फोरमान बिलाइया गासै 86,494 नखरफोरनो बिटिआर सरकारा हा होबाय। बेखौबो मख'नो गोनांथार दि काउन्सिलफोरनि मादाव बिटिसिआनो बयनिख्रुइ बांसिन हा पाट्टा राननानै होनो हादोंनि फोरमान जादों। गुबुन फारसे हानि खामानिफोरखौ बिटिआर सरकारा गोरलै खालामना होबाय। हा हुनि खामानिफोरखौ बिटिआर सरकारा अनलाइननि गेजेरजोंबो खालामनानै होनो हानाय जाबाय। मिशन बैसुमुथिनि गेजेरजों हानि गासैबो खामानिखौ बिटिआर सरकारा मावफुंनो हानाय खालामनानै होबाय। बिदि होननानै फोरमायदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों मोनसे फोरमायथिनि गेजेरजों बिथाङा रोखा रोखा खालामनानै होदों। बे समाव नोंथांमोननो बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। सरकाराव फैनाय लोगो लोगोनो जोङो सान्थि गायसननायजों लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन चेलेन्ज मोनसेया जादोंमोन हानि जेंना। आरो बे हानि जेंनाखौ लानानैनो जोंनि गेजेराव बर' अना बर'आ पलिटिकेल पार्टि सृष्टि जादोंमोन। अनलायनाय गोजोननाय गैयै जादोंमोन। दा जोंनि सरकारा बिथां मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव थांनाय 3 बोसोरनि गेजेराव जोङो खेबनै लेन्ड मेला बानायबाय। बे खेबनै लेन्ड मेलानि गेजेरजों जोङो 27,723 नखरनो हानि पाट्टाखौ रानना होनो हादों। आरो बेनि अनगायैबो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ 12,732 सानो रानना होनो हादों। टटेल दिनैनि दिनाव जोङो बिटिआर हालामावहाय 86,494 नखरनो हानि पाट्टा राननानै होनो हादों। जोङो आसा खालामदों रायजो राजाफोरनि आशीर्बाद आरो अनसायनाया जेब्लायबो थाबाय थायोब्ला फैगौ 2 बोसोर दंबावो जोंनि सरकारा। बे 2 बोसोरनि गेजेराव जोङो नङा होनब्लाबो 80% जोङो हानि जेंनाखौ फोजोबनानै सान्थिखौ जुगामि गायसननायनि थाखाय जेब्लायबो आवगायलांगोन। बे बेलायाव आं रायजो राजाफोरनो मोनसे बाथ्राखौ बुंथिना होनानै गोजोननाय मोनगोन जे जोंनि सरकारा दुलाराय भारतआव थानाय गासै 6 शिड्युलफोरनि गेजेरावहाय जोंनि बिटिआर 6 शिड्युला बयनिख्रुइबो गिबिसिन
जोङो लेन्ड डिजिटाइजेसन खालामनो हादों जायनि गेजेरजों जोङो जोंनि गावनि थाखानाय गासैबो हाखौ आपल'ड खालामनाय बायदियै जोङो गुगोलाव सार्च खालामनानै गावनि हाखौ माबायदि कन्डिशनाव दङ नायनो हायो दा बे लेन्ड डिजिटाइजेसन खालामनायनि गेजेरजों जोङो मोनस्निथा खामानिखौ गोरलैयैनो मावनानै होदों बेयो मिउटेसन बाय राइट्स अफ इनहेरिटेन्स मिउटेसन बाय रेजिस्टार्ड डिड पार्टिशन रिक्लासिफिकेशन एपि टु पिपि एलटमेन्ट टु पाट्टा एन्ड रेकर्ड कारेक्शन बे मोनस्निथा खामानिखौ जोङो जोंनि सरकारा मिशन बैसोमुथि 1.0 नि गेजेरजों मावनानै होदों गतिके जों खोब खम समनि गेजेरावनो जों हानि जेंनाखौ फोजोबनो थांगासिनो दङ मानोना बिटिसि आवहाय दिनै भारतआव उदांस्रि जानानै 70 बोसोर जानायनि उनावबो दासिमबो 50टा गामिया लेन्ड सार्भे जायाखैमोन बे लेन्डखौबो जोङो दिनै ड्रननि गेजेरजों सार्भे खालामनानै बे 50टा गामियाव थानाय रायजो राजाफोरनो जोङो हानि पाट्टाखौ होनो थांगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोननि आशीर्बाद आरो नोंथांमोननि हेफाजाबखौ जोङो जेब्लायबो आसा खालामबाय थागोन नेनानै थाबाय थागोन बेखिनिखौनो बुंनानै साफ्रोमबोनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ हरबावबाय सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन